Subscribe खालामदो जोंनि बर'टुन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। आहाहाहा गोजां बोथोराव अर सायनायनि मजायानो आलादाखा आरो बाला गुदुंसोबाव दुंबुरबुरनो। नै मजा होननायखाय आंहा सोमलाबखौसो गोसोखांलायबाय। जाम्बा जाम्बा दा गोसोखांखालै नोङो बाल। इस नोंहा मालाय हाबाबो जाखांबाय सिन्था गैला मालाय हिनजावबो दङ दुंबुरबुर खम गुदुं जायो बे उन्दुनायाव नोंहा दा। जोंहा गैयालै नेजिम आंहाथ' माबा सिंगेल मानसि उन्दुनाय लेप थसब खम्बल गांथाम गांब्रै जोमबाबो आथिङानो गुसु जागाया माबा उल्थासो सुहाबसिनो सिंगेल नालाय आरो बेनि सायाव माबा हासुनो ओंखारबावगोन आरो ओंखारदोलाय गुदुं जाहांखानायावनो। ब्रा मालाय सोमलानासो उन्दुजेननायनिफ्रायनो डाइरेक्ट गुदुं जाखायो खोमा ने। सोबानानै थावख्रि गिदिंहोगोन जानला मोनला दाबुंखालै बाल आंसो मिथिगौ मा जादों नों जानाय जायैखौलाय जों मा मिथिगौ। मा जादों? जायाखै बारो। ओइ जिम बर'दिनाव ख्रिस्टमासाव लेंहराबा जोथार जागोन नों जिम। आंलाय लेंहरखायो माथो नोंसोरसो फैया दा। थाङोब्रा जों थांखायोना। थांगोन एबार थांगोन। बाल थाङो नोंसोरो से मोनबा लेंहरनायाव फैयाखै। माबा आं सोलाबालाय आं बेस्थ'सो है आं उमुगाव थांनांगौ होननाया सेमोनलाय बाबुमोन बावबाय। हे गैला सेस खब्ला नों गैला सेस। हा मा जाखो? हनालाय Wow. Hei badde. हे बार्थडे समावबाय आया जाम्बा गैला थाव गोलैजोब्बाय बे हे थाव गोलैजोब्बाय बे जाम्बालाय गैला बे सेस। गथाथोंसैलै गासिबो गथाजोबथोंसै थाव गयो ना मा गयो आरो मा गोलैबावो गोलैजोबथारथोंसै गासिबो। 2023 फैलायबाय नै 2022 आरो बोसोरसे जोबबावलायबाय मा बालखा माखसै आंलाय बे बोसोरावलाय ना हाबाखौनो जादों ना थाखा फैसायानो दंजायो ना साख्रि बाख्रिखौनो मोन्दों आरो बेलाय मा थाव गनायसै थाव गनायानो मा जाखोसै मारो। आच्छा सोमलाया दिनै मानो सिरि जाखो आं हमनोनो हायासै मा जादों खोन्थाया मानो। मा दुखुथिया खोथा मा खोन्था खोन्थायाबा जोबगासिनो दिनानो थावख्रि गिदिंहोगोन बेटा। आंसो मिथिगौ मा जादों। हा खोन्थादोब्रा मा जादों खिजानि जोंबो हेल्प खालामनो हागौना नोंखौ ना मा औ होनो? खालामगोनब्रा खालामनांगौखिनिखौ जों खालामगोन ना। होमबालाय नै खोनासंदो मोजाङै दांदुलिया मार्डार केस जाबाय। हाब माला दाख्लैसो हाबा जानायानो। मार्डार केस हा सोरखौ बुथारखो दांदुलियालाय हे गैला सेस दाखालैसो हाबा जाबाय दानो जेलाव थांनांसिगोनबो। नोंफा नों मा बुजिदों मार्डार केस होनाखै जाम्बालाय मार्डार केससो होनदों मार्डार केस। जाम्बा प्रेगनेन्ट जाबायनो दांदुलिया गोरबोआव थाबायनो जाम्बालाय। हा दानो गोरबोआव थाबाय खय मास जाखो आरो बिजिया थुजागोना थुजायाखै बिजि थुजानांगौथ' जाम्बालाय आरो आयरन टेब्लेटबो जानांगौ आयरन टेब्लेटखौ बुरजा जानांगौ। नोंहा बिजि थुजानाय थुजायैखौसो नांजादों आंहा सानबाबो सानख' हायासै। आसोला बेखायनोसो थाब लायदों दांदुलिखौ खावनानै। लायदोंबाबो बिनि थाखाय नङालै आसोल एसे बुजिदोब्रा। बुजिदों आं बुजिदों आं एसे खोनाखादोंमोन सिगाङावनो बारा मोजां नङा बे दांदुलिया होननानै। ओइस बा दासो खोन्थानो टाइम मोनदों। ओइ बेटा आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन माथो नोंसो डेलि हाबाल' जागौथारथोंसै जाय हाबानि उनाव नायनोसै होननाया सोरमोनलाय बावबाय? होननायालाय होनदोंमोन खिन्थु नाथाय आं बिदि जागोन होननानै एक्सपेक्ट खालामाखैमोन ना। दे जाबायसै दा बे प्रब्लेमखौ मारै सल्भ खालामनांगौ बेखौसो सिन्था खालामनांगौ जोङो दा। बे थांखानाय बाथ्राफोरखौ रायलायनानै लाब गैया जाबायसै बारा सिन्था दा खालामसै नोङो सोमला जों दंना जों सल्भ खालामना होजोबगोन गासिबो। आंनि बाथ' गामिनि गावबुराखौ लेंनानै खेबसेनो स्रा बुंफुंनानै होनायानो साबसिन जासिगोनदां।